That's a good news and glad tidings. Blabé मोजां रादाबखौ जों दिनै खोनासंनो थाखाय जों हाबिया जानि आग्रह जानि जों बेयाव पिकनिक जानो फैयाखै जों इसोरनि बायखौ जों सोलोंनो फैदों. Amen. We are not coming for just fun or picnic. We are coming to learn the word of God. যিবিলাকে অসমীয়া জানে মোৰ অসমীয়াটো আজিকালি ইমান ভাল নহয় অলপ নাগা মিক্স বি যায় তাহলে বি মই যিমান পাৰিব এছামিজ বি ক'বলৈ মই থাকিছে আৰু ক'বলৈ বি থাকিছে তাহলে বি আপোনালোকে মই লগা ভাষা জানিবলৈ কোশিশ কৰিবি হ'ব না ओके अब्ला जोङो बे समाव बोराय बेथ' जोंबो दङ आं बायदि गोबां दङ अब्लाबो नोंथांमोना हयतो गावखौ बे समाव यां होननानै सानदों I feel myself I'm young I'm not old enough जायफोरा इसोरनि खाथियाव नेनानै थायो बे गोदान गोदान बोलोखौ मोननो हागोन होनना बुंदों They shall renew their strength बिसोरो मेंनाय नङा आरो इगलफोर बायदि खारगोन होनना बुंदों बे जानो हागौ 90 years old or 100 years it doesn't matter नाथाय जायफोरा इसोरनि खाथियाव नेनानै थायो बिसोर गोदान बोलोखौ मोनो होननानै इसोरनि बायखौ बुंदों बे बोलोखौ संसारनि रावबो मानसिया होनो हाया बे बोलोखौ only जायफोरा जिसु ख्रीष्टखौ फोथायो only he can give you this strength नोंथांमोना गियाखैनो एसेबो बेयाव जिरायनो खाथि खाथि तेल टुपि बायदि तेल टुपि होनना बुङो आरो दाउ बे दाउआ माने एकदम गोलाव जिरायो आरो नोंथांमोना बिदिनो तेल टुपि दाउखौ नोंथांमोना जिरायना दङ आंनो जेबो गिनाय मोनाखै आरो जों सिटियाव बेरायनानै जों अनेक एक्सपिरियेन्सखौ लाबाय आरो मुख्राखौ लानो गोनां जायो लायाब्ला ओरैनो हाजारसे होनो गोनां जायो बे खारनाव जों लायो आं बे समाव आं मुख्रा लाया नोंथांमोना ला जेबो नङा बे प्रट'कल खिन्थु बाहेर थांबा जों मानिनांगोन खिन्थु आं गावखौ फिल खालामदों आइ एम भेरि हेपि आं फिल फ्रि माइसेल्फ आं गावखौ बिराद फ्रि मोनदों जों माने सिटियाव थानाय मानसि जुदि जों बाहेराव फैयो अब्ला मोनसे फिल खालामो आरो गोसोखौ मोजां मोनो मानोना जि बारखौ आं लादों बे बारा रियेलि फ्रेश आरो बे मुकुलि दुब्लि बारियाव जोङो थारैनो जोङो फ्रेशखौ मोनदों बिनि बादैबो जों इसोरनि बायखौ जों जोंनि अन्तरखौ जोङो फ्रेश खालामनो जोंनि अन्तरखौ जेबो मुवाया जोंखौ फ्रेश खालामनो हाया दिनै मानसिफोरा सानदों थाखा फैसा दंब्लानो जोङो गोजोननाय Of course it can give you peace but not really forever जोङो सिगाङावनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंनो फैदों आंनि सेक्रेटारि आं नोंथांमोन साफ्रोमबो आं इन्ट्रडिउसन एसे आंनिफ्राय टाइम लागोन दिनै अननानै नोंथांमोना एफाले एफाले যাবলৈ অলপ ৰখিব অলপ বহি থাকিব যিমান পাৰে ধৈৰ্যৰে যদি আৰ্জেন্ট হয় তথাপি আপোনালোকে এৰি পেলাই মনি মনি যাব ওকে লোকক ডিস্টার্ব নিদিবি যাব পাৰে মই বাধা কৰা নাই কিন্তু যদি এনেকৈ মানুহ আছে যে মই নোৱাৰো মই যাবই লাগিব প্লিজ গো সাইলেন্ট এন্ড কাম ব্যাক ওকে অলৰাইট অब्ला जों बे समाव 65 एनुअल youth conference नि 2020 नि बर' बेप्टिस्ट चार्च एसोसिएशन जों जागायजेनजानाय बा दिनैनि जि फोथाराव जों दिनै बे लांदांपारा बेप्टिस्ट चार्चनि मण्डलिनि जायफोरा अनेक खस्थ' खालामनानै बिथांमोना जि मिटिंखौ वेलकाम खालामबाय लाबोबाय बिथांमोन साफ्रोमखौबो आं प्रथमावनो धन्यबाद होयो मण्डलिनि मानसिफोरखौ without them we are really helpless like orphans नाथाय नोंथांमोना जे बे जायगाखौ जोंनो थाखाय होबाय आंनो थाखाय होबाय स्पेशली आरो आंनि बडिगार्ड नो गान सिलाय गैया ओके नाथाय बडिगार्ड जानो आं फैदों बडिगार्ड नङा बियो आंनि को लेबार सेक्रेटारि बिथाङा आं हारसिं जानायखाय बिथांखौ लिं लाबोदों आरो थारैनो आं गोजोननाय मोनदों बिथांखौ आं लोगो मोनफानायखाय बिसेसकै आं बेखौनो बुंनो सानदों फार्स्ट अफ अल आं इसोरखौ हामबाय होनदों the very reason I'm here today especially young people जों बा जायफोरा सेंग्रा सिख्लाफोरखौ बे समाव लोगो मोननायनि थाखाय बे केम्पआव almost traveling 16 hours मैया आं ट्रेभेलिं खालामदों आं तामिलनाडुआव थायो बिथाङा बेंगलराव थायो ओमफ्राय तामिलनाडुनिफ्राय आं थांलाय फैलाय every 3 days
I travel खालामो प्राय 50 or 60 miles up and down 100 kilometers. सानथामाव खालामो उननिफ्राय सानब्रैबो जानो हागौ अब्लाबो जेब्ला न'निफ्राय ओंखारबोदोंमोन जों 3 बाजियाव फुंनि हरनि फुंजानि जों ओंखारबोदों बिनि उनाव फ्लाइट जेतुखि जों हमनो गोनां जायो अब्ला जों एयारपर्टआव सहैनाय लोगो लोगो प्राय 8 बाजियाव जोंहा फ्लाइटआ दंमोन बिनि उनाव जोङो गाखोबाय गाखोनायनि उनाव 11:15 सफैबाय आरो फैनायनि उनाव जों लोगो लोगो टेक्सि हायार खालामनानै बेयाव जों सफैबाय प्राय 7-8 बाजिखादों. It's a long journey. नाथाय आं गावखौ जेबो अनुभव खालामाखै जे I feel myself tired. आं feel खालामाखै. When I see जेब्लानोखि आपनोखौ मुखखौ देखा पाओ এটা मोर that I feel I say I'm really happy आरो नोंथांमोननि बेबायदि जायगायाव आरो आसामाव आंनि बे जायगा आंनि land really happy बेनिखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो and I really extended my heartfelt gratitude especially जायफोर बेयाव फैनाय today as a young generation जायफोर सेंग्रा सिख्लाफोरखौ आं नुनो मोनदों आं गासैखौबो आंनि गोसोनिफ्राय आं बरायनाय माने आंनि अननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिहरदों आंनि न'खरनिफ्राय आंनि चार्च बेंगलर बड' चार्च आरो बिनि उनाव जिगनि बड' चार्च मोननै चार्चनि जों खामानि मावगासिनो दं एज ए पास्टर हिसाबै आङो आरो बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आं गोजोननायखौ स्पेशली जायफोर यां सेंग्रा सिख्लाफोरनिसिम आं थारैनो हरनाय जाबाय. नोंथांमोना नाजावना लाबाय ना होमब्ला खोनादों ने? अके जों लासै थांगोन स्पिड किल्स स्पिड थ्रिल्स होनना बुंदों जों बारा खारदोयोब्ला जोङो गोग्लैयो होनना बुंदों एक्सिडेन्ट जायो बेनिखाय लेट्स गो स्ल' एन्ड स्टेडि आरो दिनैनि बाइकखौ जों लाबोगोन दसेनि उनाव बिनि सिगाङावनो जोङो सेकेन्डलि जोंनि ब्रादार रकन एज माय गुड ब्रादार इन क्राइस्ट जों लोगो मोनदोंमोन प्राय 2003 आव जेब्ला आं फोरोंजेनबाय बिथाङाबो दङमोन 2008 आव बिथाङा एनचिसखौ बेरियान बेप्टिस्ट बाइबल कलेजनिफ्राय ग्रेजुवेट जानानै फैबाय आरो बे आंनि असे फंबाय बायदि आरो आं रियेलि एप्रिशियेट खालामो बिथाङा जि आमन्त्रणखौ हरबाय बा नोंथांमोननि खाथियाव बे डिपार्टमेन्टआव नोंथांमोननि सिगाङाव बाथ्रा बुंनो नोंथांमोना आंनो खाबु होबाय ब्रादार रकननि दाराय आं बेखौ मिथिबाय आरो ट्रेजारार ब्रादार सेबेस्टियान बिथांखौबो हामबाय होनदों जायनोखि बे खाबुखौ आंनो होनायनि थाखाय आं बिनि थाखाय बिथांखौ हामबाय होनदों. बिनो दे मोरओभार ब्रादार बारेसन प्रेसिडेन्ट ब्रादार बिन'द भाइस प्रेसिडेन्ट प्रमद एसिस्टेन्ट गोबां दङ बिथांमोन साफ्रोमखौबो आङो हामबाय होनदों जि मोजां खाबुखौ आदर आदर खालामनायनि थाखाय आरो लोगोसे अजायनो बेयो फराव फैनोसै आं बेखौ आंनि गोरबोनि सिगां जासिग्रोदों जि गासैखौनो आंनि थाखाय मावबाय बिसेसकि कलेबरेटर इन क्राइस्ट जायफोरा आंजों लोगोसे बेयाव जों नुनो मोनदों मिशनारि दङ पास्टर दङ एरिया पास्टर दङ बे गासैनिसिम आंनि सिगाङावनो आं बिथांमोननिसिम आं बेखौ होग्रोदों लांदांपरा लकेल बेप्टिस्ट चार्चखौबो आं बुंखाबाय सिगाङावनो अब्लाबो जायफ्रा दिनै बे इयुथ कनफारेन्सखौ ओंथि गोनां खालामनो मेहेर गोनां खालामनो दिनै नोंथांमोना दिनै दङ बेयाव आंनि गोसोनिफ्राय बेखौबो आं जासिग्रोदों आरो थारैनो आं इसोरखौ हामबाय होनदों बिसेसकि आं नुनो मोनबावदों जोंनि गेजेराव जायफोर वर्शिप टीम बिथांखौबो आंनि गोरबोनिफ्राय तामिलनाडु आरो जोंनि बड' चार्चनिफ्राय आरो आंनिफ्राय थारैनो सिगाङावनो मेसेज लाबोनाय सिगाङाव आङो आंनि अननायखौ हरनाय इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आरो बेबायदिनो इसोरनि नामाव नोंथांमोनखौ आवगायहोलांनायाव गोबां हेफाजाब खालाम. Romans chapter number 12 verse 1 आव जों बेखौ मोननो हायो. जों दिनै जेब्ला बेखौ जों नायो first of all नोंसोरो संसारजों दा गोरोबफा बे बाथ्राखौ बुंदों. प्रथमाव जुदि नायोब्ला इंलिशआव ओरैबायदि बुंदों be not conformed to this world but be transformed by the renewing of your mind that ye may be proved what is that good and acceptable and perfect will of God. बेखौ बर'आव ओरैबायदि बुंदों बिनिखायनो अ बिदा फंबायफोर इसोरनि गिदिर दयानि थाखायनो आङो नोंसोरखौ खावलायो बेखौ फार्स्टनिफ्राय जों फरायदों नैथियाव आं लाबोगोन फार्स्ट सेकेन्डखौ गोथां आरो गोथार बुलि बायदि गाव गावखौ इसोरनो बावदो
बिनि खामानियाव गावखौ गथायदो आरो बिखौ खुसि खालामदो नोंसोरनि गुबुननि गुबै सिबिनाया बेनो नैथियाव जुदि नायोब्ला संसारजों दा गोरोबफा नोंसोरो गोसोखौ थालाय सोलायनानै गोदान गोसो खालामदो इसोरनो हगारनानै हो इसोरनि गोसोआ मा मोजाङा माखौ बुङो इसोरा माजों खुसि जायो आरो गोग्गोआ मा बेफोरखौ नोंसोरो मिथिनो हागोन जेब्ला जों बेखौ नायो do not conform verse 42 be not conform it's the command बे मोनसे आज्ञा commandment बेखौ option नङा जे नों बेखौ मानिया बेखौ बुङाखै नोंथाङा मानिथारनांगोन it's the command खावलायनाय सिगाङाव I beseech you आं नोंखौ खावलायो is a pleading बिनि सिगाङाव जुदि नायोब्ला the commandment 28 chapter Matthew जुदि नायोब्ला बेयाव इसोरा बुंदों नोंथाङा जुदि बेखौ जुदि मिथियाब्ला first जुदि सोलायाब्ला गोसोखौ नोंथाङा जेब्लायबो बे 28 chapterखौ जेब्लायबो नोंथाङा मावनो हाया जुदि जोंनि जिबनाव जुदि बे सोलायनायखौ लाबोआब्ला थां नोंसोरो बुहुमनाङै इसोरनि बायख'खौ फोसावहैथां आरो बिफा बिसा गोथार जिउनि मुङै नोंसोरो बाप्तिस्मा हैथां जों जुदि गावखौ जुदि सोलायनो रोङाब्ला ट्रान्सफर्म खालामनो रोङाब्ला बे इसोरनि बायख' होनाया जोंनि थाखाय जेबो लाब जानाय नङा नोंथाङा दान होनो हागौ नोंथाङा गुबुनखौ अननो हागौ नाथाय जेब्लासिम नोंथाङा गावखौ मिथिया सिनाय मोना गावखौ सोलाया गावखौ रिनिउ खालामा नोंथाङा जेब्लासिम बे बाथ्राखौ कमेन्टमेन्ट जिखौ इसोरा होदों पृथिबि नाङै नोंसोर फोसावहैनो बे बाथ्राखौ जेब्लायबो नोंथाङा सहसै बेखौ हानाय नङा we need to transform जों गावखौ जों सोलायग्रोनांगोन सोलायनाय खोथाखौ जेब्ला जों बुङो जों गोबां समाव गस्ला मोजां गानदों गावखौ दिन्थिदों बेखौ जों सोलायनाय बुङा बे जाबाय बाहेरनि सोलायनाय जोंनि अन्तरनि गोसोनि सोलायनायखौ जोंनो नांगौ जों put on the Lord Jesus Christ जों इसोरखौ जों गाननांगोन जोंनि अन्तराव इसोरनि बायखौ जों गावखौ सोलायनांगोन बेखौनो पौला बुंदों I beseech you therefore इंलिसाव फरायनो जों एसे थांगोन लासैहाय Brethren by the mercies of God इसोरनि अनुग्रहनि दारै that you present your bodies living sacrifice holy acceptable unto God which is your reasonable service सोरबा जुदि इंलिस रोंग्रा बुजिदोंब्ला फरायदों आं बेखौबो बोसोन होनि जों गोसो होनि and be not conformed this world but be transformed by the renewing of your mind that ye may be proved what is good and acceptable and perfect will of God we have seen the Christian life everything must be considered in the light of new position जोंनि Christian जिबना जों बेखौ सिन्ता खालामनांगोन the beginning point is the new position simply means जों इसोरखौ जोङो मिथिनांगोन जोङो born again Christian जानांगोन जों इसोरखौ लानानै जों थाबायनांगोन इसोरखौ जोङो अन्तराव बा बेखौ जोङो गाबज्रिनांगोन जों इसोरनि थैजों जों सुजानांगोन जों बेखौ अन्तराव लिंनांगोन इसोरजों नोंथाङा बासाय जानांगोन अब्लासो जोङो बे गोदान पजिशनखौ जों इसोरनि खाथियाव जों मोनगोन new position means regeneration जेरै निकोदेमासखौ बुंदोंमोन you must be born again नोङो गोदान जोनोमखौ लाथारनांगोन नाथाय निकोदेमा धोरोम गुरु जानाय सत्यावबो बे गोदान जिबनखौबो मिथियाखैमोन what is the new born माया जोंखौ गोदान जोनोम होयो जुदि गोदान जोनोम जानांगौब्ला प्रथमाव जों बेखौ मिथिनांगोन you need to hear the word of God जों इसोरनि बायख'खौ जों मिथिनांगोन फोथायनायनि दारैसो जोंनि जिबनाव माया फैयो इसोरनि बायखौ खोनासंनायनि दारैसो जोंनि जिबनाव बे फोथायनाया फैयो होनना बुंदों faith cometh by the hearing the word of God अब्ला जों बेयाव थानाय साफ्रोमबो दिनै सेंग्रा सिख्लाफोर हयथ' नोंथाङा इसोरनि बायख'खौ खोनाबाय खोनानानैबो खोनायै बायदि हयथ' नोंथाङा दिनै दङ जुदि खोनानानै जुदि खोनायै दङब्लाबो दंब्ला दिनै बे समा
सोलायनायनि सम since इसोरनि बाइकआ नोंनि खाथियाव फैबाय हयथ' बेबायदि सम जोंनि जिबनाव फैनाय नङाबो जानो हागौ today is the day of salvation होननानै इसोरनि बाइकखौ बुंदों गाबोन नङा ख्रिस्टियानफोर हयथ' नोंथाङा ख्रिस्टियान जानो हागौ हयथ' नोंथाङा born again ख्रिस्टियान जानो हागौ इसोरखौ फोथाय still then you love this world still नोंथाङा बे बुहुमखौ अननानै हयथ' संसारनि बायदि नोंथाङा दिनै सोलिगासिनो दङ खोनासं जेम्सनि 4:4 बुंदों संसारजों लोगो जानाया इसोरनि शत्रुता होनना बुंदों You cannot be friend of this world but be friend with God इसोरा संसारखौ मुगैयाखै किन्तु सिस्टेम जायखौ बुंदों संसाराव थानाय जे सिस्टेमसखौ बुंदों बे सिस्टेमा गाज्रि दिनै संसाराव मा दङ 1 John chapter number 2 अध्याय जुदि ना बे 14 पढ़ो lust of the flesh lust of the eyes and pride of life मोदोमनि लुबैनाय मेगननि लुबैनाय गोसोनि दुगांनाय बे पृथ्वीयाव जों नुनो मोनदों जुदि इसोरा जुदि संसारखौ अनामोनब्ला बियो गावनि फिसाला सासे जिसु ख्रिस्टखौ बेयाव हरनाय नङामोन इसोरा जोंखौ अनो नाथाय संसारनि जितुनिकि सिन्ताफोरा हदाय आमार सिन्ताफोरा इमान बेया जेरेमिया 7:7 बुंदों ओरैबायदि The heart is deceitful above who can know it जोंनि अन्तरिक्षाबो ओरैबायदि गाज्रि आरो थगायसुला होनना बुंदों सोर मिथिगौ दिनै जोंनि अन्तरनि खोथाखौ इसोरा मिथिगौ बा नोंथाङा बेखौ सोलायनांगौ दिनै कमप्लिटलि नोंथाङा सोलायनांगौ दिनै जुदियाव नोंथाङा दिनै इसोरखौ मोनबाय अब्लाबो दिनै संसारखौ अनदों हयथ' मोदोमनि लुबैनायाव दिनै थांदों हयथ' गोसोनि लुबैनायाव बे गासैखौनो दिनै मा मावनो गोसो बेखौ मावदों मेगननि नोजोर जेखौ नुदों बेखौनो हयथ' नोंथाङा दिनै केपचार खालामदों हयथ' दुगानायाव नोंथाङा दिनै गावखौ दुगा खालामनाय आंसो आंनि बादि रावबो गैया हयथ' अनेक सिन्ता खालामदों इसोरा बेखौ मुगैयो बे संसारनि नियम खान्थि बे गासैनो दिनै इसोरा जोंखौ बिनिफ्राय खारनांगौ होनना बुङो तिमथिखौ बुंनाय बायदि you need to flee from the lustful desire सेंग्रा सिख्लाफोर नोंथाङा गेलेबाय थानो हागौ पापआव जों गेलेबाय थानो हाया जिबौजों गेलेब्ला मा जायो जिबौआ जोंखौ सौगोन नोंथाङा थांनो हागौ पापखौ लानानै जेसेबां खारनो हागौ नोंथाङा खारनो हागौ the sin can take you longer than you want to go होनना बुंदों जोंनि पापफ्रा जोंखौ जेसेबां थांनो नांगौ बिनिफ्राय बांसिन जोंखौ लानानै थांगोन होनना बुंदों ख्रिस्टियानफोर सेंग्राफोर जों बे पापनिफ्राय जों मुक्ति मोननांगौ हे पापरफोरा आमी मुक्त पाब লাগে जितुनिकि এতিয়া হৈ আছে সিস্টেম বিলাক পৃথিৱীত নোৱাৰ দৰে হৈ আছে যিশু খ্ৰীষ্টই কৈছে নোৱাৰ দৰে এই পৃথিৱী হ'ব যিশু খ্ৰীষ্ট অহাৰ দিন নোৱাৰ দিনত কি হৈছিল মানুহবিলাকে বেয়া চিন্তাই কৰি আছিল their imagination continuously evil বুলি কৈছে it হল পৃথিৱীৰ systems গোটেই পৃথিৱীতে বেয়া হৈ আছে गाज्रि जागासिनो दङ फैगासिनो दङ नोंथाङा दिनै बिनिफ्राय गावखौ सिनाय मोननांगोन you need to choose the right direction सेंग्रा सिख्लाफोर बे समाव जों बे बुहुमाव थानायाव बबेखौ दिनै नोंथाङा सायख'दों जुदि नोंथाङा सानोब्ला I'm a born again Christian I'm a new position जुदि सानदोंब्ला you have to flee from you cannot keep with this all the worldly system जेखौ दिनै होयासे पृथ्वी जों बिनिफ्राय जों गोजानाव थानांगोन आं बुङाखै जेन संसाराव जों थानानै संसार बायदि जों बेखौ माने जों गासैबो मोनास्टिक बा साइनासि जीवन खुंनांगोन आं बेखौ बुङाखै जों साइनासि जीवन खुंनो नाङा बाइबेलाखौ बुङाखै जेन जों बै पर्बताव थांनानै गावखौ ध्यान खालामहैथां बेखौ बुङाखै you can find right there मानोना बिनि मुङा जाबाय इमानुएल God is with us his presence जोंनि गेजेराव दङ आमार লগত তাই আছে जुदि इसोरखौ जुदि नायनो लुबैदोंब्ला इसोरनि बाइबेलखौ जों फरायनो ख्रिस्टियानफोरा जुदि सानदोंब्ला नोंथाङा दिनै आं गोदान जिबनखौ गानबाय जुदि सानदोंब्ला you must consider light of this new position नोंथाङा जे आरो गुबुन नंलिया नोंखौ जे जिसुनि थैजों बायबाय आरो नोङो आरो नोंनि नंला नोङो जिसुनिसो তুমি আর তোমার নহয় তোমাক ঈশ্বরে हे पवित्र तेजेरे तुमाक किनि लले होनना बुंदों अब्ला बे 8 बिलियन मानसिफोरनि गेजेराव प्राय 7 बिलियन बा 8 बिलियन नाव पृथ्वीयाव पपुलेशना
बेनि गेजेराव जे दिनै इसोरा नोंखौ सायख'बाय आरो जुदि सायख'बायब्ला you have to find right now रावबो इसोरखौ मोनालाफानो बा रिजेक्ट खालामनानै जे थाङा बे जायगानिफ्राय सेंग्रा सिख्लाफोर आं खावलायदों जेरैबायदि नोंथाङा गामिनिफ्राय फैदोंमोन जि गोसोखौ लानानै जि स्वभाबखौ लानानै you need to completely change जानानै नोंथाङा दिनै बेनिफ्राय ओंखारलाङो that word of God can change your life amen इसोरनि बाइकआ नोंखौ चेन्ज खालामनो गोहो दङ जुदिहे नोङो एलाउ खालामोब्ला इसोरखौ जुदि लिङोब्ला जुदि दाबो जुदि बे गोदान जिबनखौ मोनाखैब्ला the new position जायखौ बुंगासिनो दङ we have seen that Christian life everything must be considered in the life our new position गोदान जिथुनिखि position बे फैयो जेब्ला जिसु ख्रीष्टखौ जों ग्रहण खालामो जेथियानोखि आंनि प्रभु It is one of the most glorious of Christian faith and certainly the key of the successful Christian life. जेब्ला जों बेखौ जों खालामो अब्ला जोंनि जिबनाव बे सक्सेसफुलखौ जों नुनो मोनगोन दिनै जों बेकार नुनो मोनाखै इसोरनि जिथुनिखि गिनाया जोंनि जिबनाव गैया नोंथाङा जानो हागौ आं इसोरखौ फोथायनाय মই ঈশ্বৰক পালো মই ঈশ্বৰক গ্ৰহণ কৰিলো যদি আপুনি ভাবিব পাৰে তথাপি আমি যিতনেকি বিশ্বাসৰ দ্বাৰা আমি এতিয়াও জীৱন যাপন কৰা নাই इसोरनि बाइकखौ बुंदों you have to live by faith फोथायनायनि द्वारा जोङो जिबनखौ खुंनांगौ होनना बुंदों just shall live by faith बेयाव खनथाम मा बुंदों दिनै नोंथाङा बेबायदि फोथायनाय दङ ने नोंथाङा बुंबाय yes I'm a new person or आं सोलायबाय गोसोखौ आं complete transform आं संसारनि नंगौ अब्ला इसोर आंखौ बिनिफ्राय बाहायबाय होनना जुदि सानदों You don't have faith to live day by day. दिनै सेंग्राफोर सिख्लाफोर जिमान আছে হিয়াত আহক আমি বিশ্বাসেৰে আমি জীবন যাপন কৰো नंगौ बे संसाराव जोंखौ इसोरा बुंदों नोंसोरो गोसोखौ सोलाय होनना बुंदों संसारनि बायदि दा सोलि होनना बुंदों थेवब्लाबो जों अनेक समाव जों संसारनि बायदि सोलिनो गोसो जायो जों संसारनि मानसिफोरजों जों थांफानो गोसो जायो जों गावनि पजिशनखौ मिथियाव दिनै जोङो संसारजों जों कम्प्रमाइज जायो बिनिफ्राय जोङो आलगा जायो जुदि जों जायाब्ला जोङो बे संसारनि बानायाव जिगासिनो धुमायाव जोङो दोबैगोन आरो जोंनि बाथिया मोलेर मोलेर जानानै हयथ' जोङो गोमोरलांगोन बेनिखायनो फै जोङो बे बाथिखौ जों जोंब्लाव होनि सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरो बे बाथिखौ जोंब्लाव होनो हानाय गोहो दङ नोंसोरहा बोलो दङ बे बोलोजों जों आवगायलाङो अब्ला फै जोङो दावगालांनो The man of the world will tell you that is why he is not a Christian. अनेक समाव जोङो बुङो नंगौ आङो ख्रिस्टियान नाथाय आंनि जिबनाव बेबायदि फोथायनाय गैया अनेक समाव जोङो why he is not a Christian जों गुबुनखौ सोङो बेबायदि फोथायनाय दङ नामा नोंहा अब्ला जों सन्देह जायो मानो जों इसोरनि बाइकआव जोङो रुटेड एन्ड ग्राउन्ड नङा इसोरनि गियानाव जोङो थारैनो जोङो रोदा सुवाखै आरो गुबुना जोंखौ मुजुनो हागौ जोंखौ मुगैनो हागौ अब्ला जों बुंनि बेबायदि समाव मानसियारि बुङो अनेक समाव but you Christians are small and your life is so little and narrow बहुत मानव को तुम्हारे ख्रिस्टियान जापन जीवन करी पलाय इमान नेरो जीवन जापन करे बोले कोई थारी ने उठाना पे बड़ी गुस्सेब गुस्सेरी मानसी ने जीवन अजम खूब उन्होंने you Christians are only very limited ना बुंगा जीवन limited नोंगा ना इसने बाइक पर जों खूब इकोनो बुंदे जे संसार जों ग्रुप ना हाया जों संसाराव दंगे संसारनि नियम बायदि जों सोलिनो हाया नाथाय गुबुना जों बुंदों हे ख्रिस्टियानफोर नोंसोरनि सिन्ताफोरा जोबोद नेरो होनना बुङो we are not narrow जों रावखौबो गिया बेबायदि उत्तर होनायाव मानो इसोरा जोंनो बेबायदि गिनायनि आत्माखौ जोंनो होआखै he has given the power of the spirit होनना बुंदों इसोरनि बाइबेलाव 2 Timothy 1:7 आव बुंदों for God had not given us the spirit of fear but the power of the love and sound mind अब्ला बे इसोरनि गोहोखौ लानानै जोङो आवगायलांनो सेंग्रा सिख्लाफोर आरो बेयाव थानाय जों बयबो इसोरनि आत्माया जोंखौ बोलो होगोन जुदि हे जोङो इसोरनि आखायाव गथायोब्ला जुदि नोंथाङा जुदि संसारजों गोरोबनानै थायोब्ला
अब्ला जों गावखौ सिनायथि होनो हानाय नङा जोङो ख्रिस्टियान आरो जोंखौ गुबुना मुगैगोन मुजुगोन आरो बुंगोन आरो इसोरनि ठाट्टा जागोन निन्दा जागोन we have misrepresented the gospel जों इसोरनि जितुनिखि gospel जायखौ सुवार्ताखौ जोङो अनेक रोखोमनि जोङो प्रेजेन्ट खालामबाय it have been the hindrance of the people coming to the Christian life जायफ्रा इसोरखौ ग्रहण खालामनो लुबैनाय मानसिफोर नाथाय बिसोरनि गासैनो फैनो गोनाङा जोंनि दारै दिनै स्टाम्बलिं ब्लक खालामदों बिसोर फैनाय जिखौ फैनो गोनां इसोरनियाव नोंनि जितुनिखि आखुखौ नुनानै जोंनि आखुखौ नुनानै दिनै जिसु ख्रिस्टनि जितुनिखि सुवार्ताया दिनै स्टाम्बलिं ब्लक जादों आरो बहुद हिन्डार जादों नोंथाङा जुदि बेबायदि जादोंब्ला दिनै नोंथांनि मावनायजों नोंथांनि बुंनायजों नोंथांनि जानायजों दिनै जों बेबायदि स्टाम्बलिं ब्लक जाया जाबानो जोङो फै जों खौसेयै जों बे सुवार्ताखौ इसोरनो बिलाइनो बे बाथ्राया अकल सेंग्राफोरनि थाखायल' नङा जों जायफ्रा बेयाव एजेड बोराइ बेन्थ जायफ्रा बेबायदि बैसो लानानै दङ बे बाथ्राया जोंनि थाखायबो जों अनेक समाव इसोरनि बाइखौ जों मिसप्रेजेन्ट खालामबाय जोङो हिन्डार खालामदों जायफ्रा जिसु ख्रिस्टनाव फैनो गोनां जों जोंनि आखुनि दारै जोंबो हे बे गथ'आथ' ख्रिस्टियान माथो नायदो बिनि स्टाइलफोरा माब्रैहाय आजिखालि खानाय स्टाइलफोरा बिराद बाफेल' स्टाइल बायदि नुयो जोङो आंनि गथ'आबो लायो ओरैसो सिनखावो बोरैबाहाय आंबो गथ' बेबायदि नङालै एसे मोजांसिना नोंनि फिसाया पास्टार दा होनना बुङो आङो सिनगोरलै बाबा होनना बुङो आं सिनख्लाबनो हागोन नङाब्ला होननानै गोबां बेबायदिनो माने जों आं गावखौनो बुंदों आंनि फिसाला देरफुनाय 17 years 18 years almost स्टाइलफोरा बेलेगथार आरो गुबुना बुंगोनथ' नायदोलै बिनि बिफाया पास्टार नायदो बिमा माबायसा सोरनि नामा ठाट्टा जायो बेबायदि बुंब्ला बिफानि नामखौथ' बारहो आफा इसोरनि नामा ठाट्टा जायो जायफोरा जिसु ख्रिस्टनाव फैनो गोनां सेंग्रा सिख्लाफोर बा गुबुनफोर बिनि दारै इसोरनि नामा बेइज्जति जायो नोंथाङाथ' बेबायदि नङा सेंग्राफोर नोंथ' बेबायदि नङा हयथ' बेबायदि इसोरनि हायनो गोनां नोंनि बुंनाय खुरां थाबायनाय नोंनि गाननाय जोमनाय स्टाइलफोरा जों संसारनि बादिथ' नङाथ' बै 1996 76 मोनसे आं बे समाव इसोरखौ मिथियाखैमोन प्राय सले होननाय मोनसे फिल्म जादोंमोन आरोखि सले होनना बुङो आरो बेखौ 40 स्टाइल मानसिफ्रा गानोबा एकदम हाग्रा लामायाव थांब्ला सिबलांनो हायो आरोखि हाद्रै दाथ' फैयै मा जाखो एकदम 16ल'सो जाहैबाय सोरबा 13 सोरबा सोनोनो हाबावा लंपेन्टखौ बेबायदि गानो आरोखि बे स्टाइल मोनसे फेशन आरोखि बेबायदि दङ आरो दानिया मा होनो सिख्लाफोरनि उनथिं नायोब्ला आयना नायनाय नाङा आरोखि बेबायदि बिथिं फुरा लांथा आरोखि नोंथाङा जुदि नायोब्ला बेंगलर सिटिफोराव जोङो नुनो मोनो आरोखि आं प्रेक्टिकेलि बेखौ बुंदों सासे मोजां आइजो जानानै मोजां सिख्ला जानानै मोजां जोहोलाव जानानै नोंथाङा माबोरै स्वभाबखौ दिन्थिदों बेखौसो बुंदों खानाय स्टाइलफोरखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना मिथिगौ फार्स्ट नाम्बार आंखौ माफ खालामगोन बे इसोरनि बाइकखौ बुंदों जिखौ खालामा बेखौ मोजां गुबुना जे नोंखौ दुसिनो हाया नोंनि आखुखौ जे मोजां नुयो गुबुना जे जोंखौ बाख्नायो बिनि मुङा जे बाख्नाय जायो आं बेखौ बुंदों सेंग्राफोर भुल दा बुजि जुदि इसोरनि रावा नोंखौ दुखु होदोंब्ला बे होगोन होथों जेबो नङा मानो बे हाथुरा होनना बुंदों सौख्रुबगोन बेयो अर बेयो नोंखौ खामग्लिहोगोन आरो गोदानै बानायगोन आमेन सनाखौ जुदि जों खामग्लिहोनानै बिनिफ्राय रिफाइन खालामाब्ला पियर सनाखौ जेब्लायबो मोना आमेन दिनै इसोरनि बाइकआ नोंथांखौ पिउरिफाइ खालामनो थाखाय दिनै बेनो लाबोदों जेब्लायबो हिन्डार दा खालाम नोंथांनि स्वभाबजों जायफोरा जिसु ख्रिस्टनाव फैनो गोनां गुबुना जे नोंखौ जिसुनि मोखांखौ नुयो नोंथांनि दारै जों अनेक समाव जोंनि मोखांफोराव जों जिसुनि मोखांखौ नुवा जोङो सैताननि मोखांखौसो नुयो नोंथाङा आंनि मोखांखौ नुब्ला माबोरै नुयो दायो सैताननि मोखांफोर बायदि नुदोंने आं बुङाखै 24 hours मिनिनानै थां बेखौ बुङाखै खिन्थु गोजोननायखौ जोंनो इसोरा होदों बे गोजोननायखौ लानानै जोङो गुबुननो जों दिन्थिनि आरो बुंनि हे बेबायदि जीबन खुङोब्ला जोङो नस्थ' जागोन आरो बेबायदि जीबन जुदि जिउ खुङोब्ला गोबां इसोरनियाव फैनो लाबोनाय मानसिफोरा आंनि दारै जुदि बे ब्लक जायोबा जुदि এনেকা बेइज्जति হয়
तिथिया মই हितुकारि মই responsibility जुबक जुबतिफोर आरो बैसोआव मोननाय गासैनो जायफ्रा mature above 30 खावलायदों जोंहा अनेक संसाराव दङ अनेक रोखोमनि अब्लाबो बे गासैखौ जों मिथिगौ जों माबोरै सोलिनांगौ दिनै इसोरनि बायखौ जोंखौ रोखा रोखायै दिनै फोरोंदों The Christian gospel is unique सुबुंफोरखौ जेब्ला नायो जोङो रावजोंबो रुजुजाया इसोरनि gospel जेब्ला सुबुंफोर gospelआलाय माथो मोजां रादाबालाय माखौथो बुङो What is the good news gospel কিন্তু হোৱাটো কলে আমি কি কওঁ যীশুখ্ৰীষ্টই পৃথিৱীত আহিছিলে মৰিল মৰাৰ পাছত 3 দিনৰ পিছত তেওঁ উঠিলে যদি তুমি বিশ্বাস কৰা তোমাৰ অনন্ত জীৱন আছে তুমি যদি বিশ্বাস নকৰা তেতিয়াহ'লে তুমি নৰকত যাব লাগিব সেইটো সম্পূৰ্ণ গসপেল হয় very simple বেলেগত আপুনি নাপাব এই গসপেলটো ভাল নিউজটো গোটেই যদি কোৰানত চাই কোৰানত নাপাব যদি আপুনি চাই গীতাত এই গসপেলটো নাপাব কৃষ্ণই মৰিলে কিন্তু অৱতাৰ বুলি কয় मोनसे समाव साई बाबा होननाय बेंगलर सिटीआव जोनोम जादोंमोन बियो बोराय जानानै थैबाय बे साई बाबाया बुंदोंमोन आं थैनायनि उनाव मा बुंदों आं मैसोराव जोनोम जाहैगोन होनना बुंदों मैसोरा जाबाय बेंगलरनिफ्राय 3.5 किल'मिटार गोजानाव थायो बिसोर मा फोथायो इनकार्नेशन जों माने मानसिया जोनोम जानायनि उनाव आखौबो जोनोम जाफावगोन होनना बुङो मोजां जोनोम मोजां खामानि मावदोंब्ला नोङो मानसि जानानै जोनोम जागोन जुदि गाज्रिब्ला नोङो मा सैमा बान्दरफोर बायदि जानानै जोनोम जागोन होनना बिसोर फोथायो आरोखि बेनिखायनो बुङो जायफोरा खाना खुजा लेंग्रा बुङो हे बै मानसिया बै समाव उइकेटमोनलै बेनिखायनो बेबायदि जाना जोनोम जादों होनना बुंदों खिन्थु इसोरनि बाइकआव बेखौ बुङाखै नोंथांमोना मिथिगौ जि खाना मानसिया जिख्रिस्टनो बिसोरनि थाखाय जादों दा बिमा बिफा दाय मावनाय जागोन नामा बे पाप मावनाय नङा इसोरनि महिमा गौरव प्रकाश जानो थाखायसो बे जादों होननानै इसोर बुंदों अब्ला जों गस्पेलखौ लानानै बुंदों बे समाव जोंनि जुदि गस्पेल जिख्रिस्टआ थैनानै सिखांबाय खुनु बिजाबाव बेखौ नोंथाङा मोननाय नङा कर'नाव मोननाय नङा महम्मदआ जेब्लायबो सिखाङाखै बे थैबाय गोबां मक्कायाव थांनानै बिनि थैनायनि माबाखौ दिनै मानसिफ्रा सेलेब्रेसन खालामो डेथ एनिभार्सारि नाथाय जों सिखांनायनि जों बिनि फैनायनि जों थांखिखौ नेनानै जोङो दङ he will come back again that's the unique रावजोंबो रुजुजाया जोंनि गस्पेला बे आसाजों जों दिनै इसोरखौ नेनानै दङ जुदि ख्रीष्टआ थैनानै जुदि सिखांफिनामोनब्ला पौला बेखौनो बुंदों 1 Corinthians chapter number 15 फ्राय फरायलाङोब्ला जोंनि फोथायनाया अहार आरो जोङो पापावनो थाबाय थागौमोन होननानै इसोरनि बाइकआव बुंदों नाथाय पौला बुंदों but नाथाय किन्तु हे এটা শব্দ কিন্তুৱে সকলোবোৰ সেন্টেন্সত মানে সম্পূৰ্ণভাৱে তাই সমাপ্ত কৰিলে কিন্তু নাথাই খ্ৰীষ্ট সিখাংফিনবাय होनना बुंदों that's the unique रावबो इसोर हिन्दुनि इसोर मुस्लिम इसोरा थैबाय किन्तु रावबो बिदि सिखांफिनाखै रावबो थैनायनिफ्राय खोनखार जायाखै नाथाय ख्रीष्टआ जोंखौ बासायनो थाखाय बियो जुदियो जोनोम जादोंमोन बियो थैनायनिफ्राय बियो सिखांबाय that's the unique gospel you cannot find any other gospel only इसोरनि बाइकजों बे पावारजों दिनै इसोरा जोंखौ लिंदों you can transform गोबां मानसिया हयथ' थान्दा मोनगासिनो दङ साफा साफा थांदों अब्लाबो बेखौनो बुंदों Christian gospel is unique पौला बेखौनो बुंदों for I am not ashamed of the gospel of Christ आं लाजिया इसोरनि बाइकखौ बुंनो मानोना बेयाव गिदिर सोलायनाय दङ there is a great transformation दङ for it is the power of God unto salvation to everyone that believe it जायफोरा फोथायो बेयाव बासायनायखौ मोनो Jew first then Greek then Gentiles बेखौनो बुंदों पौलाखौ 1 Corinthians 1:18 आव बे बाथ्राखौ बुंदों For the preaching of the cross is to them that perish the foolishness, but unto us which are saved, it's the power of God. गोबांनि थाखाय बे क्रसनि गस्पेला मूर्खता होनना बुंदों
बेनिखायनो जोंखौ बुङो हे ख्रिस्टियानफोर नोंसोरो ओरैनो वेस्टिं खालामदों टाइमफोरखौ जों वेस्ट खालामाखै जों ओरैनो जों जगारनानै दिनै जोङो जिरायनानै थायाखै जों मिथिगौ दि इसोरनि बाक्यआ बासायनायखौ लाबोदों इसोरनि बाक्यआ जोंखौ सोलायहोनायखौ हायो आरो जों गुबुननि सिगाङाव जुदि मूर्खता जोङो इसोरनि दिखाव जोङो मूर्खता नङा आमेन गोबां साननो हागौ बेखायनो बुंदों गोबां मानसिया दिनै बुंनो हागौ ख्रिस्टियानफोरा मूर्ख बिसोर नंखाय बाखाय टाइमखौ वेस्ट खालामदों गोबाङानो बुंगोन बे इसोरनि बाक्यखौ बुंदों इसोरनि जिथुनिखि क्रसनि गस्पेला जायफोरा पेरिस जाबाय जायफोरा नष्ट जाबाय पापाव बियो फुलिशनेस होनना बुंदों नाथाय होनना बुंदों that which are saved जायफोरा इसोरजों बासायजाबाय बे जाबाय power of God He tells us but what you are नोङो सोर realize that what you are जों गावखौ सिन्था खालामनि नों सोर जिसुनियाव बे खोथाया नोंथांखौ बुंगोन that you are what you are नोङो सोर नोङो बेनो जोङो गुबुनखौ दिन्थिफ्लानो थाखाय नङा we are not hypocrisy जुदि नोंथाङा जुदि सानदोंब्ला जिसुखौ फोथायालाफानो जुदि दिन्थिफ्लादोंब्ला it's a hypocrisy जोंनि सिङाव जि दङ जों बेखौनो दिन्थिनो इसोरनि बाक्यखौ बुंदों अन्तरनिफ्राय जि गासैनो खोथाया फैयो बे जोंखौ नष्ट खालामो होनना बुंदों खिन्थु बाहेरनिफ्राय जि फैयो बेखौ जोंखौ नष्ट खालामनो हाया नाथाय अनेक समाव जों ख्रिस्टियान जानानै जोंनि hypocrisy लाइफखौ जों दिन्थिफ्लादों either you do not know the Lord or either you need to completely transform बेनिखायनो जों सोलायनि जिसु ख्रिस्टनि थैजों we must always realize जों सिन्ता खालामनि माखौ that no one can live the Christian life without being regenerate रावबो इसोरखौ जुदि नाजावाब्ला इसोरनि रायजोआव रावबो हाबनो हाया बे गोदान सोलायनायखौ इसोरनि बाक्यआ जोंनि जिबनाव लाबोथों आं बेखौनो खावलायदों सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा दिनै बेयाव जुथुमदों it's the right time इसोरनि रावजों दिनै बे बाथ्राया नोंथांनि खाथियाव फैदों be not conformed to this world संसारजों दा गोरोबफा नाथाय माने be a transformed renew your mind नोंनि अन्तरहृदयखौ सोलाय होनना बुंदों सानिखौ नङा जोङो सिंनि जोंनि माइन्ड जोंनि गोसो माइन्ड होनना बुङो बेयाव will इमोशन अनेक आबेग फिलिंस बे गासैनो थायो बेनिखायनो पौला बेखौ बुंदों जों प्रेक्टिस खालामनि गावखौ बे प्रेक्टिसखौ जों खालामनि now this is what Christianity teaches put into practice जोङो बे पृथ्वीनि जिथुनिखि फेशनखौ नुदों जों बे फेशनखौ जों प्रेक्टिस खालामालाफानो जि संसाराव जों नुनो मोनदों नै गाज्रि बारहावा दिनै गोबांनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव दिनै गोजानलांगासिनो दङ नाम्बार 1 पइन्टखौ जुदि नायोब्ला जाय मबाइलखौ नोंथाङा दिनै हमगासिनो दङ बे मबाइला दिनै मोजांनि थाखाय नंगौ बेखौ बानायदोंमोन नाथाय गोबां मानसिफोरा दिनै मा जादों बेयाव नष्ट जानो हमदों बे गाज्रि नङा बे मोजां खिन्थु जुदि गाज्रिनि थाखाय जोंखौ बाहायोब्ला दिनै बे गाज्रि जायो मोजांनि थाखाय नोंथाङा जुदि बेखौ बाहायदोंब्ला it will help you it will bless you the technology completely changed दिनै जेब्ला जों एयारपर्टनिफ्राय ओंखारबोदोंमोन दिनै फैदोंमोन दाखालि आवगायनि बायदि नंलिया गावगायनो थांनानै PNR नाम्बारखौ बुनानै अब्लानो लागेजनि गुथैनो माबाफोरा फैयो दानिया बै समाव बिदि नङामोन दिनै मबाइलाव नोंथांमोना बहुत खामानि मावनो हायो फैसाजों हाथायनो हायो गुगल पे खालामनो हायो ATM खालामनो बायदिसिना गोबांनो बेयावनो जों जुदि नायोब्ला गाज्रिफ्राबो दङ जायखौ दिनै सेंग्रा सिख्ला जों बेखौ बुंनांगोन पर्नोग्राफि बे मोनसे गाज्रि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव मानसिफोरा माने दोबैदों दिनै इसोरजों थाफानानै सोलायनांगौमोन नाथाय बिसोरो माने संसारनि फेशन सिस्टेमफोरजों बियो दिनै गोबाङानो नष्ट जादों we need to complete it आं बेखौ एग्जाम्पल होनि नोंनि न'आव मोजां न' बनायदों बे मोजां न'आव अमाखौ खाना दोनगोन ने मोनसे मोजां न' लुदों आरो नों अमासो फिसिदों बे सिङाव सोरबा खालामगोन ने बेबायदि आइजोफोर আপুনি গাহৰি ৰাখিবনে ভাল ঘৰ বনাইছে কিন্তু 5টা গাহৰি ঘুমাই থৈছে এই গাহৰিৰ কাৰণে বনাইছে মই বুলি মাৰ্বল পুৰা মাৰ্বল আৰু কি सोरबा बिदि दोङो नामा आखाइ थिखांलाय रावबो थिखांनाय नङा आंबो दोननाय नङा
आंनि थाखायसो बनायदों बेखौ इसोरा नोंखौ बिनि थाखाय बानायदों बेयो सोरबानि थाखाय बानायाखै बेखौ बे मन्दिरखौ दिनै नोंथाङा दिनै परिस्कार भाबै इसोरा लाखिनायखौ लुबैदों अब्ला दिनै नोंथाङा माबोरै बाहायदों दिनै नोंथाङा दिनै बे एखे फेशनखौ लानानै संसारनि बायदि सोलिदों ने ना गावखौ सोलायदों कमप्लिटलि but how do you live in this transform way माबोरै सोलायनाय जिबनखौ जों लानानै सोलिनांगौ पौला बेखौ नुदों जोंनि अन्तरिदै जोंनि माइन्डखौ गोसोखौ जों सोलायनांगोन इसोरनि आत्मानि दारै जोंखौ जों रिनिउ खालामनांगौ होनना बुंदों रिनिउ दाखालि बावै आंनि बाइकआ एक्सपायार जादोंमोन लाइसेन्स दङा बे जोंनो लाइफ इन्सुरेन्स एभ्रि इयार होनांगौ इयारलियाव खनसे प्राय 3,000 रुपिस पार इयार होनो गोनां जायो जायफोरा एसे बाइकआ हेभि बाइक से इनफिल्ड बाइक से आं प्राय 2,200 सामथिं बेबायदि मोनसे आं पे खालामदों गोबाङानो एक्सपिरियेन्स दङ सोरबा टाटा जुदि 4-व्हिलार दंबा एसे मोजांब्ला गिदिरब्ला एसे बुरजा होनो गोनां जायो जेब्लासिम नोंथाङा नोंथांनि बे लाइफ माबाखौ रिनिउ खालामा अब्लासिम नोंथाङा सालायनो जैग' जाया पुलिसा हमनानै नोंखौ हयथ' फाइनबो लानो हागौ जेब्ला जों रिनिउ खालामो अब्ला नोंथाङा आखौबार बेखौ सालायनो गोहो जायो हयथ' जोंनि जिबनाव बेबायदिनो हयथ' गोग्लैसोना दङ जोंनि लाइफफोरा अब्ला इसोरनि बाइकनि दारै बिनि गोथार जिउमानि दारै जों रिनिउ खालामनो जों खारफिननो गोहो लानानै अब्लासो जों इसोरजों बासायजानाय जागोन बा बाहायजानाय जागोन आं बे बाथ्राखौ बुंनो दिनै जों दिनै जोंनि अन्तरिदैखौ नङा बाहेरनिखौ जों माइन्डखौ जों रिनिउ खालामो बे माइन्डआलाय माथो माइन्डखौ होनना बुङोब्ला जोङो माइन्डआव इमोसन थायो फिलिंस थायो अनेक रोखोमनि जोङो माइन्डजों जों सिन्था खालामो अब्ला इसोरा बे माइन्डखौ रिनिउ खालामनायखौ लुबैदों जोंनि अन्तरखौ इसोरनि खाथियाव लाबोनायखौ जों लुबैदों सेंग्रा सिख्लाफोर दिनै अकल जोङो मोदोमखौ जाहोनाय लोंहोनायानो नङा गोबाङानो हयथ' जिमाव थाङो गोबाङानो आंबो थांनो सिन्था खालामदोंमोन सानसे समाव माने बडिखौ एसे बोलोगोरा खालामनो होननानै आंनि फिसाला बुंबाय बे बोरायावलाय मा जिम लाबावनो नोंलाय होनना आं बुंदों आरोखि नोंगौ मोदोमखौबो जों हुस्थ' लाखिनांगौ बे जाबाय आरो जिमाव थाङोब्ला मा जायो नोङो माने जानायखौबो गोबां जानो गोनां जायो हयथ' सोरबाफोर दङ ना बिदि जिमाव थांनाय सोरबा थांनाय सेंग्राफोर बडिखौ बानायनो बिल्डिं खालामनो एकदम सालमान खान बायदि ने बिसोरखौ नों फल' खालामनाङा बिसोर फिल्मनि हिर'सो जिसुखौसो फल' खालामनांगौ जोङो बेबायदि बडियालाय मा सानसेनिल'सो गाबोननि नङा बियो नङाब्ला जि सोरगोआव इसोरा जोंखौ बानायदों लांनो थाखाय बे न'आ इसिबांबा मोजां अब्ला बेखौ जों मोननांगौब्ला जोङो इसोरखौ लानानै जोङो अन्तराव जोंनि माइन्डखौ जों रिनिउ खालामनानै सानफ्रोमबो बिनि दिनाव थाबोनाय मोदोमखौ जोङो जत्न लानांगौ नङा जों जतन लानांगोन खिन्थु बिनिसाय बांसिन जि अन्तराव इसोरा थायो बे अन्तरखौ आरो लोगोसे जोंनि माइन्ड जोंनि इमोसन जों फिलिंखौ जों इसोरनि बाइकनि दारै सैथोनि दारै बिनि बाइकनि दारै जों जेब्लायबो गोख्रों खालामनानै जों इसोरनि खाथियाव थाबायो नाय सेंग्रा सिख्लाफोर आं गेरान्टि होयो इसोरनि बाइकनि दारै रावबो बेबायदि सासे जोहोलाव सेंग्राफ्रा माने नस्थ' जानाय नङा जुदिहे इसोरनि बाइकखौ सोलियोब्ला लानानै सोलियोब्ला इसोरखौ गिनानै जुदि सोलियोब्ला नाय इसोरा बबेयाव लागोन नोंथारखौ you have to go long way इलाइजाखौ जेब्लानोखि आहाबा जेब्ला बुथारनो नागिरदोंमोन बियो खारना थाहैदोंमोन आरो बुंदोंमोन आं थैनोसो गोसो जाबाय खिन्थु इसोरा बुंबाय हे इलाइजा नों बेखौ जादो नोंनि थांनो गोनां लामाया बेसेबांबा गोलाव आरो बेखौ जुदि जायाब्ला नोङो थैगोन खिन्थु नों थैनो दालुबै सेंग्रा सिख्लाफोर इसोरनि बाइकखौ लानानै सैथोजों थाबायनि आरो बेखौ जोङो ध्यान खालामनि नों जिखौ सिन्था खालामदों बे जथेस्थ' नङा नोंनि थाखाय you have to go long way जि अबस्थायाव दिनै नोंथाङा भुगिना दङ सिन्था खालामदों आं हालिया आं आरो थाबायनो हालिया आं मेंग्लिबाय आं गावखौ नस्थ' खालामनो लुगैबाय आंहा आरो उपाय गैलिया जुदि सानदोंबा सेंग्रा सिख्लाफोर you need to turn with the word of God with the truth word of God नोङो इलाइजा बायदि इसोरा नोंखौ गोबां गोजान थांनायखौ लुबैदों you have to go long way
Don't stop. Don't look at संसारनि मुवाफोरखौ नायनानै हठात आसाजों दिनै जि लामाजों थाबाय नोंथाङा जुदि सानदोंब्ला बे लामाया आंखौ नस्थ' खालामगोन आरो जुदि नोंथाङा जुदि जिरायनानै दङब्ला दायो सिन्था खालामदोंब्ला अनेक खोथाखौ इसोरा नोंखौ बुंदों अन्तराव जि अबस्थायाव दोङो नंगौ इसोरा बुंदों आंहा गोबां मावनो गोनां आंनि जिबनाव दङ You have to decide इसोरा बुंगासिनो दं नोंखौ भाइफोर सेंग्राफोर सिख्लाफोर इसोरनि बाइकआव बुंदों हयতো एखेखौनो इलाइजाखौ बुंनाय बायदि नों जि अबस्थायाव दोङो आं नोंखौ गोजान आरो नोंखौ बाहायनो थाखाय आं दिनै थामथिम खालामदों बेनिखाय इसोरनि आखायाव नोंथाङा सारेन्डार खालामगोन ने इसोरनि रावजों नोंथाङा सेंटिफाइ खालामगोन ने इसोरनि रावा नंथारगौ एन्ड सैथो जेब्ला नों बे सैथोखौ मिथिगोन बे सैथोआ नोंखौ दिनै मुकुलि खालामनो हागोन যেতিয়া আপুনি হে সত্যটো বুজিব তেতিয়া হে সত্য আপোনাক মুকুলি কৰিব दिनै नंथारगौ इसोरखौ मिथिनाय मानसिफोरा सैथोनिफ्रायबो आनज्रायलांदों नाथाय बे समा सैथोआव थानानै मानो जों थाबायनायनि सम इसोरा बुंदों आंनो सैथो आंनो लामा आंनि बादै रावबो गैया এই সত্যতাক লৈ আমি আহক আমি একেলগে ঈশ্বৰৰ আগত আৰু একেলগে সেই সত্যক লৈ আমি কমপ্লিটলি ট্ৰান্সফৰ্ম হয় সলনি হৈ পেলাই আমি একেলগে ঈশ্বৰৰ যিটো ৰাস্তা যাব লাগে সেই ৰাস্তা আমি একেলগে যাম সেকেন্ডলি মই এইটো ক'ব খুজিছোঁ যে উই মাষ্ট আণ্ডাৰষ্টেণ্ড দ্য ট্ৰুথ যিটো আমি পঢ়িছোঁ সেইটো আমি বুজিব লাগিব गोबां समाव जों बाइबेलखौ फरायो जों बुजि मोना जों बुजिनो सेस्ता खालामा जेब्लानोखि जोङो आरज खालामो जों ओरैनो जोङो आरज खालामो थारैनो जोङो इसोरनि फिननायखौ जों नागिरनानै थाङा आं आरज खालामदोंमोन बेसेबांबा सिगाङाव आं आरज खालामदों बेखौनो आफा इसोर आं आसामाव थांफिननो गोसो दङ आरो नोंनि बाइकखौ बुंनो आं गोसो दङ आं नेनानै दंमोन अब्ला इसोरनि जिनोखि जि प्रार्थना खालामनाय फिननाया बेनो फैबाय थांनाय बाराव सार नोंथाङा जोंनि गार्लफ्रेन्ड्स फैनानै इसोरनि बाइकखौ खोनासंनो थाखाय बुंफैनांगौ अब्ला बे कलखौ आङो भाइनि दारै मोनबाय नोंथाङा बुंनो हागौ माबोरै बेयाव पसिबल बेयो पसिबल आं फोथायो इसोरा जि लामाखौ दिन्थिबाय बिथां भाइफोरनि दारै जि आंखौ दिनै बेयाव लिंबोबाय गासैनो प्रार्थनानि फिननाय बेनिखायनो जों बेखौनो लाबोनि बे समाव जों लोगोसे प्रार्थनाजों लोगोसे जों गावखौ गथायनि आरो इसोरनि सैथोनि दारै बिनि लामायाव जों थाबायनि नाथाय गोबां समाव जों इसोरनि बाइकखौ फरायो जों बुजि मोना We must read, spend time in reading it. We must struggle with it until we understand it. अकल जों फरायनायल' नङा ब्ला ब्ला जोङो बुजिनो आं मानो बे बाथ्राखौ लाबोदों ख्रिस्टियानफोर जों अकल चेन्ज जानायखौ लुबैयाखै We need to change completely with the word of God आरो बुजिनो सेस्ता खालामनांगोन इसोरनि बाइकखौ दिनै गोबां सेलाव सेंग्रा सिख्लाफोर दङ सोर सासे मानसिया दिनै इसोरनि बाइकखौ फरायनो हाबिया दङ Are you desire this word of God? बे बाइबेलखौ नोंथाङा गेन फरायोब्लाबो नों फेल आप जानाय नङा नों जुदि मोनसे बिजाबखौ फरायोब्ला खनसे खननै फरायनायनि उनाव नों आरो बेखौ फरायनो गोसो जाया मानो बे इसोरनि बाइबेल completely all scripture is inspired by the word of God होनना बुंदों गासैनो इसोरनि रावजों लिरजानाय बे हांजों लिरजानाय 66 बुक 66 बुक्स जेनेसिसनिफ्राय लानानै रेभेलेशनसिम हयतो नोंथाङा फरायबाय फरायनानै बुजि मोनाखै हयतो जाल्लाब दिनबाय आं आरो बुजि मोना बुजिनो सेस्ता खालाम until you understand you just go on don't stop मानो बे नोंनि जिउ सासे मानसिया बुंदोंमोन थियोल'जि टिचारा सासे मानसिया बाइबेलखौ लानो नागिरदोंमोन जेब्ला बे आइलनिफ्राय ओंखारबोदोंमोन आरो बुंबाय No, नों लानाङा बे आंनि जिबन बे आंनि लाइफ नों लानाङा बेखौ आंनो हर बेबायदि मोनसे बुंदों सासे थियोल'जियान मास्टार बियो प्रफेसर कानाडानि माने गुबुन बे बाइबेलखौ लानायखौ गावनि बाइबेल लानायखौ बे मोजां मोना बे गावनि आखायाव थानांगौ हयतो बिनि आखायाव थायोब्ला गोमानो हागौ बेबायदि मोनसे बे आंनि बिजाब बे आंनि आखायाव थानांगौ बे आंनि लाइफ होनना बुंदों That's true, amen जोंनि बाइबेलखौ जों बहा लाखियो नोंथाङा नुबाय हिन्दुफोरखौ जेब्ला फरायखाङो गीता भागवतखौ मोजां मेरायनानै
खनायाव दोननानै ओमफ्राय खौनो ओरै खालामना फैबावो जोंनिया मा खालामो देवबार खनसेयाव जुदि फैयोब्ला बाइबेलखौ नागिरो महाथारनि बाइबेलालाय होननानै खना माहाबा दोनबाय दा ना सेंग्राफोर सिख्लाफोर जेब्लानाखि गिर्जा नाहैबोलो तारतारि करो बाइबेल बिसारि नापाव कोन गलमर बाइबेल टु खना मोननो बेयावसो दङ होननानै दास खालामबाय लाना फैनोसै आरामसे सानदेयाव नङा होमब्ला बेबायदि नामा नोंथाङा बाइबेलखौ बिदि दा खालाम बाइबेलखौ फरायनो थाखाय इसोरा होदों ना बे जोंनि जिबन बिदि कारणे मरमर যিবিলাক young couple young generation মই আপোনালোকক অনুৰোধ কৰিছো যদিও বুজি নাপায় সম্পূৰ্ণৰূপে ঈশ্বৰৰ বাক্যটো ঈশ্বৰৰ বাক্যই কৈছে মই তোমাক শিকাম বুলি কৈছে I will teach you I will guide you amen इसोरा नोंखौ फोरोंगोन इसोरा नोंनो बे लामाखौ दिन्थिगोन होनना बुंदों बेनिखायनो फै first of all जों बेखौनो खालामनि नोंथाङा जुदि कमप्लिटलि सोलायनायखौ जुदि लुबैदोंब्ला प्रभाब 1:7 जों फरायनो दिनै मोनाव नोंथाङा बेखौ फरायनो थां प्रभाब 1 बोसोन बिजाब 1:7 मोजाङै ध्यान खालामनो नाजा आरो जुदि बुजि मोनाब्ला इसोरनियाव बे मा बुंदों बे आंखौ दिनै गाबोन नोंथाङा सोरबा चार्चनि लिडारखौ बुंनानै लोगो हमनो हागौ बुंनो मा बुंदों बेलाय आंखौलाय स्पेशली नोंथाङा दिनै बेखौ सिन्ता खालाम आरो फरायनो नाजा जेब्ला नों बिथाङा बेखौ मिथिगोन बेखौ सेस्ता खालामगोन बुजिनो अब्ला बुजि मोनगोन सोलायनाया मा एन्सारा बेयाव दङ इसोरखौ गिनायानो गियाननि आरम्भ होनना बुंदों जेब्ला बियो गियो गाज्रिनिफ्रायबो खारो he will depart from evil बे बुहुमाव गोबां गाज्रिफ्रा दिनै साग्लोबना दङ दिनै जोंनो सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बे गिनायखौ जोंनो नांगौ आंखौ गिनाङा अके आंहा डिग्री दङ ना आंखौ दागि सारा गोबां मिथियो आं जेबो मिथिया I am a student of the word of God we all गासिबो जोङो इसोरनि बाइकनि सोलोंसा नङा होमब्ला हालेलुया खोनादों ने अब्ला जों बेखौनो खालामनि इसोरखौ गिनायानो गियाननि आरम्भ जेब्लासिम नोंथाङा इसोरखौ गिया सोलायनाया जोंनि जिबनाव फैनाय नङा आमेन दिनै बे सोलायनायखौ लानानै नोंथाङा बेनिफ्राय थांनांगौ हयथ' नोंनि आइ आफाफोर बुंनो हागौ बाप सिगाङावलाय माथो बिराद आगा खरामोन माथो मा जाना फैखो बेलाय बै बेंगलुरुनि बै कर'ना भाइरास लाबोनाय प्रिसारा मा खालामना गालांखो नङा होमब्ला आं खालामाखै इसोरनि बाइकआ नोंखौ खालामगोन आं बुंबाय आं कर'ना भाइरास लानानै फैयाखै इसोरनि बाइकखौ लानानै फैदों बिनिखाय नोंथाङा दिनै सोलायनायजों थांनांगौ बे सोलायनायखौ लाबोगोन जेब्ला इसोरखौ नोङो गिगोन नोंथाङा गियोना इसोरखौ बेनो कमेन्टमेन्ट इसोरनि बाइक इसोरा नोंनिफ्राय मा लुबैयो डिउटरनमियाव बुंदों 12 पदाव ओरैबायदि बुंदों सोरबा फरायगोन डिउटरनमि 10:12 पदखौ फरायगोन बेखौ बर'आव मा बुंगोन डिउटरनमिखौ हुदा बिजाब ना डिउटरनमि 10:12 पद जों नाम्बार्स बिनि उनाव डिउटरनमि जों फरायनि बिनि उनाव जोङो थांनि गोबां सम जाबाय आं बेयावनो दोनथ'गोन डिउटरनमि 10:12 पद अननानै जोंनि आइजोनिफ्राय फरायगोन ना सोरबा आरो सोरबा जुदि बर' मोजां फरायनो हायोब्ला जों फरायनो इसोरा नोंनिफ्राय माखौ लुबैदों बेखौनो दिनै आइजो जों बयनिफ्राय ईश्वरे आपनार मूल की विचारिसे अन्नानै फरायलाय 10:12 पद आं फरायनि इजराइलनि रायतफोर दानो खोनासंदो प्रभु नोंसोरनि इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो प्रभु इसोरखौ खुलुमनाय बिनि गासै हुकुमफोरखौ फालिनाय बिखौ अननाय गासै मन आरो गासै गोसो मानिजों प्रभु गावनि इसोरखौ दाव खालामनाय आमेन आमेन बे बाथ्राखौ मजेसआ इजराइलफोरखौ थुलुंगा होदों बे इसोरनि बाइबेल बेयाव बुंदों अ इजराइलफोर इसोरा नोंनिफ्राय माखौ लुबैयो कि बिचारिसे टु फियार द लर्ड इसोरक भय কৰা
बिनि लामायाव थाबाय तेव रास्ता तुमी যোৱা तेव মৰম কৰা তেव শুশ্ৰূষা কৰিব লাগে আৰু অন্তৰেৰে আৰু সকলো যি আছে তোমাৰ হিতাৰে তুমি প্ৰভুক আৰাধনা কৰিব লাগে जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर इसोरा नोंनिफ्राय जेबो लुबैयाखै जुदि नोंथारगौ जुदि सोलायनायखौ जुदि लुबैदोंब्ला नोंथांनि जिबनाव सेंग्रा सिख्लाफोर इसोरा बेखौनो लुबैदों इसोरखौ गियो आरो बेखौ अन आरो बेनि थाखाय गोसो मोदोम जिउजों बेखौ अन नांगौ जुदि नों अननो रोङाखैब्ला दिनै बे मेसेजआ नोंनि जिबनाव आसरित खामानिखौ मावथों आरो बेखौनो आं बुंनानै सुंद' दोनबाय अब्ला फैगौ समाव इसोरखौ बाख्नायनि आरो जों खावलायनि बिसेसकै बयबो गावनि मेगनफोरखौ मोसिबदो अननानै